खुलुमबाय रायजोफोर, दिनै मोनाबिलिनि खौराङाव फिन खेबसेबाव बयखौबो बरायनानै लाग्रोबाय। दासिमनि खौरांफोरा जाबाय। बे समाव नोंथांमोननि गेजेराव फोसावनो लादों मोनसे गोजोनथाव खौरां। आथिखालाव गोबां रोंगौथि गोनां सुबुंफोरा गोजौ सोलोंथाइ लानायनि उनावबो मोजां खामानि मोनैनि थाखाय न'आव ओरैनो जिरायनानै दं। बेखौ बिथा खालामनानै बाक्सा जिल्लानि सालबारियाव थानाय गुड शेफार्ड नेशनेल स्कुला मोनसे मोजां खौरां लानानै फैदों। बे समाव फोरोंगिरि जानो गोसो गुदुं सुबुंफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां होननानै बुंनांगोन। मानोना बाक्सा सालबारिनि गुड शेफार्ड नेशनेल स्कुलाव गासै 9 फोरोंगिरि मासिनि गोनांथि जानानै फैदों, एबा 9 फोरोंगिरिनि मासि लांदां जानानै दं। बेनि थाखाय मा गोनांथि जागोन, बेखौ माबोरै एप्लाइ खालामगोन, नोंथांमोननि गेजेराव फोरमायनो लादों। इंलिश आयदायाव MA BA डिग्री गोनां 2 नांगौ जादों। मैथ्स आयदायाव MSc BA डिग्री गोनां 2 आरो बिसोरनि सेलारिया 13,000निफ्राय जागायनानै 20,000नि गेजेराव जागोन। आरो BSc BA एबा ग्रेजुवेट खालामनाय DLED डिग्री गोनां 4 गोनांथि जादों। बेनि सेलारिया 8,000निफ्राय 15,000नि गेजेराव जागोन। MCA एबा BCA डिग्री गोनां 1 जायनि सेलारिया 8,000निफ्राय 15,000नि गेजेराव जागोन। दा बे समाव गोसो गुदुं बिजाथि नोंथांमोना थाबैनो एप्लाइ खालामनो थाखाय एबा नोंथांमोना गुवारै मिथिनो थाखाय 7086283946 नङाब्ला 6004382882 मबाइल नाम्बारनि गेजेरजों फोनांजाब खालामनो हागोन। बे बाथ्राखौ फोरमायथिदों प्रिन्सिपाल केशव सोरगियारि बिथाङा। इन्टारभिउनि खालारा फैगौ मे दाननि 3 खालाराव जागोन। जों मिथिगौ थांनाय माखासे दानफोराव आसामजों लोगोसे BTCनि गोबां इउनिसेक्स सेलुन आरो पार्लारफोराव आयेन बेरेखा इसिङारि हाबा मावग्रा खायसे लाइमोनफोरखौ हमनानै पुलिस बिफाननि आखायाव गथायदों। बेबायदिनो फिन आरोबाव शिबसागर जिल्लानि गंसे पार्लारनिफ्राय बावैसो सान सिगां सिग्रोमनानै 2 फालांगिरि लाइमोनखौ हमनो हादों पुलिस हान्जाया। मिथिनो मोननाय बायदिब्ला शिबसागर जिल्लायाव हर गेजेराव खालामनाय अपारेशनाव देहा फालांगिनि रेकेटखौ हमनो हादों। पुलिसा फोरमायथिनाय बायदिब्ला 2 लाइमोनखौ हमनानै दासान्दि सोंथि खालामगासिनो दं। मिस इउनिभार्स आसाम एन्ड मिस टीन इन्डिया 2026 नि जोबथा बादायलायनाया जानानै थांबाय। उइनार जानो हादों पिंकी बसुमतारी, फार्स्ट रानार आप दिशा सिनाला आरो नैथि रानार्स आपखौ मोननो हादों स्वीटी गयारिया। बादायनायनि बागै गुवारै फोरमायना होदों आर'नाइ एन्टारटेनमेन्ट क'पारेटिभ ससाइटि लिमिटेड एन्ड आर्ट एन्ड मशन डेन्स स्टुडिअ एन्ड ससाइटिनि बिबानगिरि जायख्लं बसुमतारिया। बेराफारसेथिं दालिगावनि RCC सावराय जुथुम नब्लाङाव खुंनाय आर'नाइ एन्टारटेनमेन्ट क'पारेटिभ ससाइटि लिमिटेड एन्ड आर्ट एन्ड मशन डेन्स स्टुडिअ एन्ड ससाइटिनि बानजायनायाव खुंजानाय मिस इउनिभार्स आसाम एन्ड मिस टीन इन्डिया 2026 ग्रेन्ड फाइनालाव साफ्रोमबो बादायारिफोरखौ फावखुंग्रि फुजि बसुमतारिनि बिबार ब्रेन्डनि दख'नाखौ गाननानै बादायलायनायखौ नुनो मोन्दों। आसामनि मुंदांखा देंखोगिरि दिप्लिना डेकेआ बयखौबो खावलायदों दि बयनिबो आंगो रुंसारि जुबिन गार्गखौ लानानै गोनांथि गैयै दान्थे बिदान्थेयाव लांनो नाङा। जुबिन गार्गआ दा गोजोन नागिरगासिनो दं, बेनिखायनो बेखौ गोजोनै थानो होदो। जुबिन गार्गआ थैयाखै, बियो दाबो जोंनि गेजेराव थांनानै दं। जों बिखौ जोंनि गेजेराव अरायबो गोथाङै लाखिनांगौआ बयनिबो बिबान। बेफोर बाथ्राफोरखौ बुंदों दिप्लिना डेकेआ। मख'नो गोनांदि दिनै दुलाराय आसाम फरायसा आफादनि काछार जिल्ला आफादजों सिलचराव खुंजानाय बिहु फोरबोआव मेथाइ रोजाबनायनि उनाव दिप्लिना डेकेआ बेफोर बाथ्राफोरखौ फोरमायथिनानै होदों। बिथाङा जुबिन गार्गजों लोगोसे मेथाइ रोजाबनाय मिशन चाइना सावथुनाव फाव खालामनायनि गावनि मोन्दांथिखौ गोसो गोरबोजों फोरमायथिदों। बियो देंखोजों लोगोसे सावथुनफोराव फाव खालामबाय थागोन होननानैबो फोरमायदों। गुबुन गुबुन ओनसोलफोराव सानफ्रोमबो मोसौ खावनायनि जेंनाया बांबोगासिनो दं। बेबादि समावनो राङापारा पुलिस थानानि सिङाव थानाय रुपाजुलि साहा बागानाव मोसौजों लोगोसे 4 सिखावफोरखौ हमनो हादों। दिनै सानजौफु 12 रिंगासो समाव रुपाजुलि साहा बागाननि साखाथियाव AR1J8987 नम्बरनि महिन्द्र स्कर्पिय' गारियाव 4 सुबुंनि मोनसे हानजाया मोसौखौ लांनो नाजादोंमोन आरो बेखौ मिथिनानै जायगानि सुबुंफोरा गिबियावनो गारिखौ होबथायो आरो गारिनिफ्राय बोख्लायनानै गाग्लोबो। बेनि उनाव रागा जोंनानै जायगानि सुबुंफोरा 4 सिखावफोरखौ गारिनिफ्राय बोख्लायनानै बुदों होनना बे समाव मिथिनो मोन्दों।
बेनि उनाव साहा बागाननि मावथिफोरा हमजानाय साब्रै मोसौ खावग्राफोरखौ राङापारा पुलिसनि आखायाव गथायनानै होयो। सिखावफोरनि मुंखौ चाहेब आली, जाकिर हुसेन, सिराज हुसेन आरो सैफुल हक होनना सिनायथि मोन्दों। सिखावफोरनिफ्राय हमनो मोननाय मोसौआ रुपाजुलि साहा बागाननि। जाथायनि सोमोन्दै राङापारा पुलिसआ 26/26 नम्बरनि केस रेजिस्टार खालामनानै नायबिजिरनायखौ जागायो। बे समाव मोनसे गोजोनथाव खौरां। क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय बड'लेण्ड एकाडेमि सेनियर सेकेन्डारि स्कुला लानानै फैदों बिटिसि हालामनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। 2026 आरो 2027 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय क'क्राझार तिनिआलिनि हल्टुगाव आउटपस्टआव थानाय बड'लेण्ड एकाडेमि सेनियर सेकेन्डारि स्कुला फार्स्ट इयारनि थाखाय प्रि एडमिशन एबा जेबो बेसेन होनाङालासे मुं थिसननाय आरो फर्म गथायनाया दासान्दि सोलिगासिनो दङ आरो बेनि गेजेराव देग्लायनि मेट्रिक आनजादाव 100आव 75 जौखोन्दोनि गोजौआव जौखोन्दो लानानै उथ्रिसार जानो हानाय साबा फरायसा एबा बिजाथिफोरनि थाखाय आबुङै जेबो बेसेन होनाङालासे मुं थिसननो आरो फरायनो थाखाय खाबु होनाय जादों आरो बेनि अनगायैबो बोसोरै फरायसा आरो फरायसुलिफोरखौ लानानै EBS ट्रिप एबा सोलोंथायारि दावबायनायखौ लानाय जायो। मख'जाथावदि बे बड'लेण्ड एकाडेमि सेनियर सेकेन्डारि स्कुलाव आर्ट्स स्ट्रिमनि थाखाय आयदा हिसाबै इंलिश, ML बड', पलिटिकेल साइन्स, एडुकेसन, हिस्ट्रि, इक'नमिक्स, एडभान्स बड' गासैबो आयदाखौ मोननो हागोन आरो बे सेकेन्डारि स्कुलाव इंराजि आरो बर' बिजोङा थागोन। मोजां सोलोंथाइ लानायनि अनगायैबो बड'लेण्ड एकाडेमि सेनियर सेकेन्डारि स्कुलाव उफ्रा सोलोंथाइ हिसाबै एनभायरनमेन्ट, फिल्ड स्टाडि बायदिखौ लानानै सोलोंथाइ लानो हागोन। बेनि अनगायैबो बे फरायसालियाव हौवासा आरो हिन्जावसाफोरनि थाखाय आलादा आलादायै हस्टेलनि खाबुफोर होनाय जादों। बेनि थाखाय नोंथांमोना आबुङै मिथिबावनो थाखाय एबा थोंजोङै फोनांजाब खालामहर 9101488399 जानबुं नम्बराव। बे समाव मोनसे गोनां फोसावथाय बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। थांनाय माखासे बोसोर सिगां बर'नि गेजेराव लानानै फैनाय निउबो एप बायदिनो फिन आरोबाव लानानै फैदों बर' रायजो राजाफोरनि थाखाय। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव ओंखारनाय आंगो स्ट्रिम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां निउबो एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि सावथुनफोर जेरै ट्रेजेडि, रमान्टिक, एक्शन आरो कमेडिजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै सनानि नखर, थांखि गैयै समाज, अनसुला आफा, हिर', बिमा बायदि बाजै, अर, थैसाम, वान्टेड, संदान आरो रं नाम्बार बायदि सावथुनफोरा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गावनि मबाइलाव थानाय प्ले स्ट'रनिफ्राय डाउनल'ड खालामनानै लोगोसे इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामनानै लाग्रोनांगोन। बेनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां आरो संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मआ। फिन नोंथांमोननि गेजेराव फोरमायबावनो लादों बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि नुनो मोनै सावथुनफोर जेराव गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव दिहुनजानाय आंगो स्ट्रिम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि ट्रेजेडि, रमान्टिक, एक्शन आरो कमेडिजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै रं नाम्बार, संदान, वान्टेड, थैसाम, अर, बिमा बायदि बाजै, हिर', अनसुला आफा, थांखि गैयै समाज, सनानि नखर बायदि बायदि सावथुनफ्रा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गावनि मबाइलाव थाखानाय प्ले स्ट'रनिफ्राय इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामखांनायनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेफोरबायदिनो अर सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां पे खालामनांगोन। बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै बर' सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मआ।